थ' लोगोफोर आं दा नै रयिंआव दंफैयो ओरैजाय रयिं लिरनाय दंखायो बेनाराव गेटआव लोगोफोर स' आं ओरैनो फैदोंमोन आरो बेरायनो होननानै नै रयिंनि टाउन जायगाखौ नायदो नैबेनो लोगोफोर नै टिकेट काउन्टार बास काउन्टारनि लाबाय लोगोफोर नै बेनिफ्राय लाबाय बे काउन्टार नुनाया दा माजबाट सहैसिगोन आरो गाबोन 5टा मर्निंआव माजबाट टाउन सहैसिगोन लोगोफोर टाउना फिसासासो लोगोफोर हाजो एरिया जायगाया हाजोखौ नायनो हागोन आरो थांफिनसै लोगोफोर रयिंनिफ्राय न'आव दायो माजबाटआव थांफिनसै स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायबानो जाबाय लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामना होबानो जाबाय लोगोफोर नैबे रयिं जायगानिफ्राय न'आव थांसै लोगोफोर दिनै फैनायालाय दाख्लैनो फैदोंमोन आं दा थांफिनसै लोगोफोर माबायदिमोन जायगाखौ नायनोसो फैदोंमोन आं थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोनखौ बाय बाय